बै नाजों आरो थास'जों देग्लिनाय बे देग्लिनाय बे हासुं सिङाव सोनांगौ बे जाहैबाय हासुं औवानि बानायनाय जाहैबाय ना देग्लिनायमोन ना बे ना देग्लिनायखौ इनिफ्राय सोदो मोजाङैनो दं दा दिनैहाय आंनि गोसोआ जोबोर गोजोननाय मोन्दों हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल दा आं राजा खुंग्रि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बेखौबो बरायबाय दिनैहाय आं गामि सिंथाराव दङ दा लुबैजोबसिगोन नोंसोरो खिन्थु दिनै 8:30 जाबाय दा गुवाहाटीयाव सफैबाय जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनसिनबाय आं थाब सफैनानै आरो गारिखौबो मोनबाय आरो आंनि पेमेन्टआ बिराद लेट जाबाय दा बेनिफ्राय आङो दा इउटुबनिफ्राय जा फैनांगौ फैसा बेखौ मैया रिसिभ खालामबाय दा गासै इउटुबनि पेमेन्टआ बेसेबां फैमारदों होनबा बिथिंनिफ्राय गासिबो बिथिंनिफ्राय जोङो दावगालांनांगोन जों बर' रावखौ गेवलांहोनोबा फारफ्रोमबो बिथिङावनो स्ट्रं जानांगोन बेयो ओरैनो जों सा साग्राङै बर' रावखौ गेवलांहोनांगौ होननानै बुंबाय थाबा जेबो जानाय नङा नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो बिसोरो क्रू मेम्बार्स गोजा दा दिनैनि भिडिअआ माब्लाबा गाबोन समफोर साननैसो उनाव नुसिगोन बै एसे गोजौ दाउखौबो आरो बिनिफ्राय साबसिन नुगोन फल्स फैलाय ओरै बाहाय हाबनोबाबो जों एक्सट्रा फैनांगौ बे एलिफेन्ट फल्सनि एन्ट्रि आलदा नायलांबाय थादो नोंथाङा दा बोरै शुट खालामो जों ओरैनो सिम्पोलसो जोंना माबा नङा बिराद खस्थ' ओमफ्राय फंबाय साबस्क्राइबारफोर लोगो मोनदों मा नाम नोंसिना फंबाय नार्जारि आंना नोंना सासे ना औ नोंथांमोना बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअफोरखौ शेयार खालाम आरो सापर्ट खालाम आंखौबो अननानै आंनि भिडिअखौ नाय आरो लाइकबो खालाम शेयारबो खालामना हो औ नै मोखाङा जोंना एखेयाव नायलाय आदानै जागोन लोगो मोनदों अबेनिमोन चिरां डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस सान्थिपुर औ दा बैसागुनि बयबो हामलायनाय जासिहरजोबबाय नोंसोरबो जासिहरदो बिसोरनो साबस्क्राइबार फंबायमोनाबो मानसिफ्रानो बे जायगानिफ्राय फैखोदे बिसोरो Happy Bishago! आगोलावहाय एसे खममोन बिदि नङामोन बैसागु बोथोरा सफैलायबाय आयौ जौसैलायबाय मन्दिरा गोदोनिफ्राय गैयामोन जि जायगायाव बाहाय खाम्फाया हार लाफैदों मेला खालामनो बिनिफ्रायसो मन्दिर जादों मात्र खमथिंनि मोनसेल'मोन बावखुंग्रि हाजोआव ओमफ्राय गाखोनायाथ' गाखोयोमोन गोदोनिफ्रायनो गाखोयो औ ओमफ्राय दा गासिबो सेजौखाबाय नालाय
ओमफ्राय नै दामिनिरा सामब्राम गुफुर पियास संख्रि आरो मा होनो बानलु दुन्दिया बानलु हालदै गासिखौबो मिक्स खालामनानै सिङाव सोबाय मोननायाथ' मोनबाय आं लायनोसै बेखौ बे मा जिनिस गोबोरखिनि लादुसो नामा हेल' ओरै गुवारथार एसे गोजानथार दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोब्बाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं मानिनि नङा नैबेयो जाहैबाय नोङो गुरिला ट्राइपड नों बे DSLR-जोंबो लगायनो हायो बेखौ नैबे बाहाय माउन्ट खालामनानै ओमफ्राय अबेबा जायगायाव जुदि स्टेन्ड लागालासिनो थाङोब्ला मानसिखौ ओरै सासे सिगाङाव हमहोनानै दा बे नोंथाङा उनाव नुनो मोनदों ना बे जाहैबाय दैखरनिफ्राय जानाखि दै फुवा फुवा गदोंमोन ना ओमफ्राय दा बेनि बोरै काहानिया बोरै जादों बिनि डिटेल्सखौ जों लकेल मानसिनाव मोजां रोखोमनि एन्सार होग्रा मानसिखौ मोनाखै आरो ना ओमफ्राय दा बेनि थाखायनो अब्लानिफ्रायसो माने बे रिं दङना औ रिंखौ फोजौनानैसो बेखौबो सरकारफोराबो एसे बेबस्था लायोबा मोजां जागौमोन औ नोंसिनिखौ औ निवा ग्रीन कलर को दाबो आखै र नि माखासे अनेक माखासे गोदोनि जायगाफोर दं बेखौ प्रमोशन खालामहैनांगौ आरो दा बेनो ओमफ्राय जायगानि आं नोंथांमोननो इमेलखौ हरनायखौ नोंथांमोननो खिथानो जानाखि इमेल हरदों नोंथाङा बेखौ नायनो हागोन बेयो जाहैबाय बे जायगायाव थांनानै माने खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल राजा खुंगु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय नों जुदि नोंनि इन्टारेस्टिं मोननाय खामानिखौ नों जुदि मावोब्ला बे खामानियाव नोङो बानाय मोननाय नङा खामानिखौनो मावथायनाय मोननाय नङा नों हल लाइफ जेन'बा आङो दा टेस्ट खालाम गोजोननाय थाबाय आं एकदम गोसो गोरबोजों मोजां मोननानै फैदों बे फंबायखौ आबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानायमोननो ओमफ्राय नायोमोन बेबो सम सम बुजियाबाबो मा खालामदों बे आर'नाइखौ आङो दा थागथि नागिरनानै मोनफिनदों आङो ओमफ्राय फट'फोरखौथ' आं नागिरा मोननाय नंला ओमफ्राय जोंनि लकेलनि एबसुनि मानसिफोरनाव सोंबा बे दाबो बे सारजों लाफानाय फट' ओरै मान बिलाइ गथायनाय बे फट'खौ नागिरबा मोनगौमोन आरो ओमफ्राय दा आंनाव बे फट'आ गैया आं दा देखायनो हानाय नंला ओमफ्राय बे आर'नाइखौ गोदोनियाव लाबोफिननानै आं जोबोर गोसोआव बोरैबा मोनदों आरो ओमफ्राय सारनि बुंनाय फंसे खोथाखौ आं गोसोआव नांबाय थादों आरो आंनाव फंसेल' खोथा बुंदों सारा बेखौ लाइक साबस्क्राइब औ एन्ड शेयार नोंथाङा से लाइक दिस नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों